आं दायो गुवाहाटी पल्टन बाजाराव थांनो नागिरदों शपिंनि थाखाय आरोना बेफोरबायदि आं मोनफैबाय दायो गुवाहाटी पल्टन बाजार रेलवे स्टेसन मानसिफोरा तामाम खारो दिनै ना फैबाय आरोना नै रेलवे स्टेशनावहाय बै मोनसे थिंनिफ्राय फैदोंमोन आरो जोङो जि मानसिखा दिनै गुवाहाटीयाव बा पापा ट्रेनाव फैनाय आरोना आं थांबाय थादों जेराव आं माने शपिं खालामहैगोन बे जायगायाव आरोना थांनो आं देखायगासिनो दं माबायदि जायगायाव शपिं खालामनांगौ माने बिराद मोजां आरो माने बुस्थुआ ब्रेन्डेड खिन्थु दामा एसे सस्तायाव मोनगोन आरोना नोंथांमोननो आङो देखायगासिनो दङ मबे शपिं कमप्लेक्सआव थांनांगौ आरोना